थांना थानो बिजुलि खालामाबा थांना थानो थालिया आरो बे गामिनिनो सेंग्रा बियो फार्स्टनिफ्रायनो मोजां मोनदों होननानै बुंना लादोंमोन जोंफोरनि सिगाङावबो दा आरो गेजेर ससेयाव बिसोर गारलायदोंबो आरो दा उनाव आरो मबाइलजों मोजां मोनखोमानानै दा बेफोरबायदि गाज्रि खामानि जालायनानै दा 5 माह दङ रत्नेश्वर नार्जारि मा गामिनि बिथाङा गरगुलि बिथाङा लांगोन हाबा खालामगोन होननानै 2018 निफ्राय दा बिनानावनि गाज्रि खामानि बेसे गोबाव जाखो गाज्रि खामानि जानाया एप्रिलाव दा बिनानावा मा नागिरदों आंनो न्याय नांगौ नंगौ मोजां मोननाय समाव मा बुंदोंमोन हाबा खालामगोन लांगोन होननानै लांफैगोन होनदोंमोन ओमफ्राय दिनैयालासे गैया फैयाखै 2 माह जाबाय नार्जारि खोनानो मोन्दों बिथांनि कावबानि आइसिखौ गरायसाल समष्टिनि MCL पबित्रखौ हगारना हो होननानै बुंहरनाय खोनादों आरो बेनि उनाव बिदाखौ आरो बिफाखौ हगारना हरदोंमोन हगारना हरदों नंगौ थांदो जेबो खालामना गैया गामियाव माबाफोर डिसिसन जादों ना जायाखै जेबो एबसुआबो बे माने जाथायनि सायाव बिजिरदोंमोन होननाय खोनादों बिथांमोननिफ्राय जोबथारनायाव माबायदि रिजाल्ट फैखो बिथांमोनाबो नाजादोंमोन थेवबाबो जेबो खालामना गैया सोरनि थाखाय बिदि सोर मानियाखै माने जा डिसिसन लानो न'खरनि मानसिफोरा न'खरनि मानसि हिसाबै सोरनि बांसिन आखाइ दं होनना सानो बिमा बिफा बिदा बिमा बिफाया बिनानावखौ लांनो गोसो गैया नामा गैया बेखौ नुसनफ्लांदोंबा सोरबा हमनानै पुलिसनि आखायाव होनांगोन आरो जिंगा गोलैदों बिनानाव सानदो फैयाखै नालाय गोबाव सम बिनानाव बे सेंग्राया जुदि बे निउसखौ नायबाय थायोबा बियो खिथाना लायाखैमोन खिथानो होआखैमोन सेंग्राया आं लांगोन होननानै खिथानाङा न'आव होननानै ओमफ्राय लास्ट टाइमाव आरो बियो खारखोमानानै दा दङ आरो मा मुं बे सेंग्राया रत्नेश्वर नार्जारि गामि हिसाबै बरगुलि सारांपारा बे गरायसाल पुलिस स्टेसननि सिङाव गोलैयोना औ बिथाङा जुदि खारना दोनो होननानै जों खोनादों जुदि रायजो राजाफोरा बिथांखौ मा खालामनो थाखाय रिकुवेस्ट खालामो बेखौ पुलिसनि थाखाय हमनानै हरोबा मोजां जायो हिन्जावसानि जिउखौ लानानै नोंथांमोना माने जोबोद सिन्था बिराद सिन्था दा बिसिनि टाइमाव गुबुन मानसिनोबो हरनो हाया हरबाबो नों माबा मोनसे खालामनानै हरबायानो दे उनावथ' बिराद हाराखास्ति जायो खन्थाइ रायजायो बुजायो जों माबायदि हरगोन दा बेयो गाव खारखुमानाय हिसाबै बिमा बिफानि बाथ्रा लाना खारखुमानाय हिसाबै गाव गाहाय जानानै जुदि आर'ज गाबना लाफैयो जों मानिना लागोन बेखौ मावाखैबो जानो हानाय बिसोरो सिं बिसोरनिफ्राय माबा मोनसे रां लाखोमानानै थानानै नागिराखैबो जानो हानाय बायदि जों नुहुरदो आरो पुलिसनो एफआइआर होनाया 27 तारिखआवनो होदों 30 तारिखनिफ्राय रेजिस्टार जादों दा बिनि सायाव आरो बि हौवाया जुदि लाङाबा जों बे गथ'खौ मा खालामनाया मोजां जागोन जोबोद माने जिंगायाव गोलैदों बेसेबां सिन्था जों दिनै आखाम दै गैया बेसेबां खान्थि गैया उन्दुबाबो जों मुगासेल' उन्दुलाङो बेनिफ्राय एकथाराव हरावनो जों 4 घन्टा गाहाम गोनां जायो सैथो बियो गावनि फिसाजोखौ बिदि जानायखौ खोनानानै जोंथ' दा इमान गिदिर गावनि गथ'खौ बिदि जाना थाना जों दाउ अमा बायदि जों बुथारनाबो गारनो हाया मानो हाया जों गथ'खौ लाना जों मोखांखौबो बेनि सिगाङावबो जों रायनो हाया मानो हाया जों माथिबा खना फारसे थानानैबाबो जों मोदैखौ गारहारो बिदि दा खारखोमानानैथ' दोङोनो दा जों सेंग्राखौ